लोगोफोर आंनि चेनेलाव आं बयखौबो गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय जोङो दायो जों गामिनि मा होनगोन बेयो महिलाफोर आरो जों ग्रुपनि मिटिं जानो नागिरदों। ओमफ्राय बे ग्रुपनि मिटिङावनो फिरफिला लायै लायै बयबो फट' खेबनांगौ जाहैदों। ओंखायनो जोङो दायो थांनो जमा जालायलायबाय आरो नै। ओमफ्राय लोगोफोर नेगासिनो, दा जमा जाबासो थांनाय जासिगोन आरो। गासिबो न'नि खुरमा गोजासो, जोंना गामि गंसे। नैबे बिजावजालि जायो, नैबे मादै जायो, नैबे आजावजालि जायो, नैबे बिखुनजोफोर, ओमफ्राय बेखौबो बिखुनजो जायो, ओमफ्राय नैबेखौ बिखुनजो जायो। ओमफ्राय नैबेखौ बिखुनजो जाबाबो आइखौ आबैसो होनफ्लांनो नागिरबाय थायो आङो। जोंहानि आबै अरिजिनेल ग्रुपनि लिडारा दासो सफैदों। जमा थांसै दायो। बा बैसोमुथिबो दं माथो, आं दासो नुसनथारदोंहाय। जाबाय दे। जि सान्दुं गोसाखा, आयौ गरम। ओमफ्राय दिनैनि फिरफिला लानाया ग्रुपनि थाखायसो। जोङो दायो जमा जाहैनोसै एलपि स्कुलाव। बिसिडिसिआव बिसिडिसि एलपि स्कुल नामा? बिसिडिसिआवसो। जों दायो थांगासिनो आरो जमा जि इन्टारेस्टखा बिदि जमा जमाबाथाय। आयना दंलायबावोसो नै लामायाव, एसे नायनोसै आं। लामायाव आयना सिथाबना दोनदों सोरबा, ओमफ्राय एसे नायबाय आं नै। नै जमा जाहांबाय दासो बुरजानो। दासो फैदों आरो फैदों। दे आब' खेबसे मिनिहरदो। हाजो गोजौ नायगोन आरो दासो। ग्रुपनिफ्राय फिथाबो बानायना लाबोदों नै। बायदिसिना बानायनाय कम्पिटिसनबो दं नालाय ग्रुपनिफ्राय। फिरफिलानि कालार बानायनानै लाबोदों आरो मालाय, मोजां नुथारदों। लाडु, वाव, जानो लुबैलायबाय।
दायो जोङो बास रेलिखौ खालामना फैखांनायनि उनाव गेलेनाय कम्पिटिसनबो दङ ओमफ्राय सियार खेला दङ ओमफ्राय मा खेला दंमोनलाय आब' खिथालांदो मा खेला दं खेलाया बिजि सोनाय सियार खेला ओमफ्राय दो बुख्रुबनाय मोनथाम खेला दङ ओमफ्राय माबा ड्रयिं दंमोन ड्रयिंखौ माने केन्सेल खालामनाय जाबाय दायो सियार खेला दङ आरो टाइमा जोंना सर्ट जाबाय बेनिखायनो मोनसे केन्सेल खालामनाय जाबाय गथ'फोरनि ड्रयिंखौ बिदिबा खेला गेलेनायखौ नोंथांमोना नायलांबानो जाबाय दानिया बिजियाव खुन्दुं सोनाय बादि नै ভালকে চাবা ভালকে মনিটৰ কৰিব এটা টিমে পৰাই দিলে এইটো কি আছিলে ফাৰ্ষ্ট পৰাইছে মৰমে দিও সেকেন্ড পৰাইছে জগমা ন সৰি তললে যোৱা आं दायो न'आव फैबाय लोगोफोर आंना मबाइलाबो बेटारि गैलाना ओमफ्राय भिडिअबो खालामनो हायासै ओमफ्राय माखासे खेलाखौबो आं देखायनो हायासै खेलाबो दंमोन नालाय ओमफ्राय ओंखायनो खेलाखौ आं मोनसेल' देखायनो हाबाय बेनि थाखाय सरि लोगोफोर भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर बाय बाय